हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ बड' इनफ'टेक इउट्युब चेनेलाव बरायनाय जाबाय। दिनै आङो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैनाय जादों आरो बे भिडिअआनो जाहैबाय रिचेकिं अर रिजाल्ट जाफिननो हागौ स्पेशल टेट रिजाल्टआ। दा जोंहा दाखालि बावैसो जानाखि स्पेशल टेट जानानै थांबाय अल 6 शिड्युल एरियायाव आरो बेजों लोगोसे बिटिआर आवबो। दा बेनि रिजाल्टखौ 6 शिड्युलनि जानाखि स्पेशल टेटनि रिजाल्टखौ थांनाय 15 जुन 2023 खालि बेनि रिजाल्टखौ होनाय जाबाय आरो बेवहाय गोबां केन्डिडेटफोरानो पास जानो हादों आरो माखासे केन्डिडेटफोरा 1 मार्क 2 मार्क 3 मार्क बेबायदिनि थाखायनो बिथांमोना फेल जानानै फैदों। दा बिथांमोनहा मोनसे लामा दङ जे बिथांमोना पास जानो हानायनि आरो बिथांनि जानाखि रिजाल्ट आरो बे रिजाल्टनि जानाखि एन्सार के दाख्लैनिफ्राय जानाखि केन्डिडेट बिथांमोनहा रिचेकिंनि थाखाय एप्लाइ खालामहैबाय थादोंमोन बिथांमोननि जानाखि एन्सार के मोननाय बे एन्सार केआव माखासे गोबां गोरोन्थि दङ। माखासे डाबल कुइसननि माने एन्सार केयानो डाबल जादों। दा बेखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिनो हागोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां अब्लासो नोंथांमोनहा मोजाङै फुल डिटेल्सै मिथिगोन आरो उननि स्टेपाव मा खालामनांगौ नोंथांमोना मिथिनो मोनगोन। आरो बे भिडिअआ स्पेसियेलि जाय 1 मार्क 2 मार्क बा 3 मार्कनि थाखाय फेल जादों बिथांमोननि थाखाय बियो भिडिअआ जोबोद गोनांथार जोबोद इम्परटेन्स। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो। स' लोगोफोर दानिया जोङो भिडिअखौ जागायदिनि। थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेनो जायफोर बिथांमोना 1 मार्क 2 मार्कनि थाखाय फेल जादों बिथांमोननि थाखाय जोबोद इम्परटेन्स बियो। फैदो दानिया भिडिअआ मा जों बेखौ नायदिनि। जोंहा दाखालि जानाखि स्पेशल टेट जानानै थांबाय बिटिसिआव लोगोसे 6 शिड्युल एरियायाव आरो बेनि जानाखि एन्सार के फैदों रिजाल्टनि जानाखि एन्सार के बे एन्सार केआव जोबोद गोरोन्थि दङ आरो बे एन्सार केआ जों लोगोसे जुदि कुइसन पेपारखौ जुदि होफानाय जायोमोनब्ला जोङो बे कुइसन पेपारनि गेजेरजों आरो एन्सार केनि गेजेरजों जोङो जानाखि मिस्टेक जादों बे मिस्टेकखौ जोङो फुल डिटेल्सै जोङो मिथिनो हागौमोन। नाथाय जोंहा कुइसन पेपारखौ मोनथ'वाखै। जुदि मोनोब्ला जोङो बेनि कारेक्ट एन्सारखौ नागिरनानै जों दिहुननो हागोन। आरो जोंनि जानाखि बर'नि कुइसन पेपारावथ' गोबां मिस्टेक दंखायो नोंथांमोनाबो निस्सय मिथिखागौ। स' बন্ধুসকল আজিৰ যোনটো ভিডিঅ' আছে এই ভিডিঅ'টো হ'ল স্পেচিয়েলি 1 মাৰ্ক 2 মাৰ্ক বা 3 মাৰ্কৰ কাৰণে যোনে কেণ্ডিডেটবিলাক ফেল হৈছে সেইবিলাকৰ কাৰণে এইটো ভিডিঅ'টো বহুত ইম্পৰ্টেন্স। আপোনালোকে চাব যোনটো আমাৰ স্পেশাল টেটৰ ৰিজাল্টৰ যোনটো কুৱেশ্যন এনচাৰ কে আহিছে সেইটো এনচাৰ কেটো বহুত মিষ্টেক আছে। কিছুমানৰ ডাবল কে এনচাৰ কেটো আছে, কিছুমানৰ এনচাৰ কেটো যি লিখা আছে সেইটো বিষয়ে আজি এইটো ভিডিঅ'টো হয়। थ' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायथांसो जोबजासे अब्लासो नोंथांमोना बुजिनो हागोन। बন্ধুসকল আপোনালোকে ভিডিঅ'টো চাই যাব। ইয়াতে এইটো পেপাৰটো হ'ল আমাৰ পেপাৰ 1 আৰু এইটো এছামিজ পেপাৰ লোৱা আছিল এইটো। আৰু ইয়াৰ এনচাৰ কেটো আপোনালোকে চাব। ইয়াতে এনচাৰ কেটো মই কিছুমান পোৱা নাই। এইটো এনচাৰ কেটো যোনটো ছ'চিয়েল মিডিয়াৰ পৰা লোৱা ইয়াৰ কাৰণে এইটো পেপাৰ 1টো বেছি ভালকৈ দিব পৰা নাই আৰু পেপাৰ 2টো ফুল ডিটেইলছ আছে। ইয়াতে লিখা আছে এইটো চি ভাৰ্জনৰ হয় যোনটো কুৱেশ্যন পেপাৰ চি বুকলেট নাম্বাৰ চি আছে সেইটো হ'ল চিৰিজটো চি হয়। আৰু ইয়াতে যোনটো এনচাৰ আছে কুৱেশ্যন যোনটো এনচাৰ কি আছে এইটো আপোনালোকে চাব 10 নম্বৰ কুৱেশ্যনটো চাব। ইয়াতে আমাৰ এনচাৰ কেটো কি লিখা আছে চি ডি লিখা আছে। जोंना बेवहाय सि डि लिरनाय दङ एन्सार किया नोंथांमोना नुबाय। दा जोंना एन्सार किया मा ए बि सि नङाबा डि बिसोर मोनब्रैनि गेजेराव मोनसेयाल'सो जानांगौ। दा जोंना मा बेवहाय सि आरो डि फैदों। दा सि आरो डि खौ जायफोर बिथांमोना एन्सार होदोंमोन दा बिथांमोना कारेक्ट जाबाय। नाथाय जायफोर बिथांमोनहा ए आरो बि खौ होदोंमोन बिथांमोना रं जाबाय। दा बिथांमोना एन्सारखौ मोननो हायाखै। ইয়াতে যোনটো কেণ্ডিডেটবিলাকে যোনে কেণ্ডিডেটবিলাকে ইয়াতে এনচাৰটো চি ডিটো দিছিল সেইবিলাক এনচাৰটো কাৰেক্ট হৈছে, সেইবিলাক 1 মাৰ্ক পাইছে। আৰু যোনটো কেণ্ডিডেটবিলাক এ বিটো দিছিল এই তেখেতসকলৰ এইটো এনচাৰটো ৰং হৈছে। চ' বন্ধুসকল আপোনালোকে এইটো চাব যে আমাৰ কম্পিটিটিভ এক্সামটো এনেকুৱা হ'ব নালাগে এনচাৰ কেটো অনলি 1হে হ'ব লাগিছিল। এনচাৰ কে যোনটো 4টা অপশ্যন আছে 4টা অপশ্যনৰ ভিতৰত অনলি 1হে হ'ব লাগিছিল। दा जोंनि कम्पिटिटिभ एग्जामाव जायनाखि एन्सार के थायो बेयो मोनब्रै थायो आरो मोनब्रैनि गेजेराव जोंहा मोनसेल' कारेक्ट जायो। दा बेवहाय मोननै फैदों अपसनाव जोंहा मोननै एन्सार के दङ। दा बेयो जाबाय एक्सपार्ट जायनाखि सेबानि एक्सपार्ट एग्जाम होग्रा कुइसन पेपार दानग्रा बिथांमोननि जोबोद गोरोन्थि दङ बियो। ओमफ्राय नोंथांमोना नायबावदो जायनाखि 30 नम्बर कुइसनावबो रं दङ। बेवहाय रं माने जि दङ अपसनाव। दा जि अपसना मा जोंनाथ' जि अपसन गैया जोंना ए बि सि डि ल'सो दङ। दा जि माने बेखौ हमनानै लादो नोंथांमोना जेनेरेल
जेनेरेल बियो माने मोनब्रैबो जादों आरो ए बि सि डि मोनब्रैबो जादों बेहाय बेनि एन्सारा दा मोनब्रै एन्साराथ' जाथावथाव नङा बियो कम्पिटिटिभ एग्जामाव मालाबाबो मोनब्रै एन्सार थाया दा बियो जोबोद गोरोन्थि जोंनि कुइसन पेपार दानग्रा आरो एग्जामिनार जायनाखि कुइसननि जायनाखि एक्सपार्टफोर दानग्रा एन्सार सिट दानग्रा एन्सार किक खालामग्रा बिथांमोननि बेयो जोबोद गोरोन्थि बिथांमोना एग्जामखौ फाथिनायनि सिगां बिथांमोना मोजाङै चेक खालामनानै नायग्रोनांगौमोन बे जाबाय जोबोद गोरोन्थि बिनि उनावहाय दंबावो जोंना 70 नाम्बार कुइसनाव नायदो 70 नाम्बार कुइसनाव मा दङ 70 नाम्बार कुइसनावबो जि दङ दा जि बेयावबो जि दङ नायदो नोंथांमोनहा 70 नाम्बारावबो जि दङ आरो बिनि उनावहाय 92 आवबो जि दङ आरो बिनि उनावहाय दंबावो जोंना 102 कुइसन नाम्बार बावबो सि डि दङ आरो बिनि उनाव 127 कुइसन नाम्बार बाव ए डि दङ दा नायदो बेसेबां मिस्टेक दङ जोंहा बाव मोनबेसे मोनखो 1 2 3 4 5 6 सयथा कुइसननि एन्सार कियानो बेवहाय भुल दङ भुल माने डाबल दङ अबेबा जि दङ दा जुदि 6टा कुइसन एन्सारानो जुदि बेबायदि जायोब्ला जोंनाथ 1 मार्क 2 मार्कनि थाखाय गोबां केन्डिडेटआनो फेल जादों दा बिथांमोननि थाखाय जुदि 6 मार्कखौ होनानै होयोब्ला अब्ला जोंनि गोबां केन्डिडेटफोरानो पास जागोन बेवहाय जोंना 1 मार्क 2 मार्कनि थाखायनो गोबां केन्डिडेटफोरानो फेल जानानै दं सब বন্ধুসকল ইয়াতে আমাৰ 6টা কুৱেশ্যন এনসাৰটো ডাবল লিখা আছে ইয়াতে যদি 6 মাৰ্কটো যদি কেণ্ডিডেট বিলাকক যদি দি দিলে হয় তেনেহলে আমাৰ বহুত কেণ্ডিডেট বিলাকে পাস হৈ যাব আৰু এইটো আর কি সব বন্ধুসকল আপোনালোকে এইটো ভিডিওটো শেয়ার কৰি দিব সকলো কেণ্ডিডেট বিলাকে যোনে এই ভিডিওটো দেখা পায় আৰু তেখেতসকলে নিশ্চয় কিবা এটা কৰিব চেষ্টা কৰিব এইটো ইয়াৰ কাৰণে আপোনালোকে ভিডিওটো শেয়ার কৰি দিব বিনি উনাव जों पेपर 2 खौ नायगोन ইয়াৰ পিছত আমি पेपर 2 টো চাম पेपर 2 ত কিছুমান মিস্টেক আছে কিছুমান মিস্টেক মানে ডাবল কে एन्सार केटो আছে बेखौबो जों नायदो नोंथांमोनहा बे जाहैबाय भार्सन C नि सिरिज C नि पेपर 2 आरो बे साबजेक्टआ जाबाय एसामिस निमोन ससियेल साइन्स नि बियो बे साइन्स आरो मैथ्स नि नङा बियो एटु ससियेल साइन्स और হয় एटु साइन्स आरो मैथ्स और নহয় ইয়াতে ডাবল के আছে एन्सार केटो ইয়াতে আপোনালোকে চাব যোনটো 19 নম্বৰ কুৱেশ্যনৰ एन्सार केटो চাওক এসি লিখা আছে এটু কেনেকৈ হ'ব পাৰে আমাৰটো অপচনত এটাহে एन्सार केटो কারেক্ট থাকে ইয়াতে ডাবল एन्सार केटो কেনেকৈ হ'ব এটু সো ইয়াতে আমাৰ যোনটো মানে কুৱেশ্যন পেপাৰৰ এক্সপার্ট এবিলা বহুত মিস্টেক কৰিছে एग्जाम কন্টাৰ আগতে তেখেতসকলে ভালকে এটু চাই ল'ব লাগিছিল एग्जाम बिजाबै एग्जामिनार माने एग्जाम कन्डाक्ट खालामग्रा जायनाखि एक्सपार्टफोर दङ बिथांमोननि जोबोद गोरोन्थि बियो डाबल कुवेश्चननि जायनाखि एन्सार के फैनाय बे जोबोद गोरोन्थि जादों बेबायदि फैनाङामोन जों कम्पिटिटिभ एग्जामाव बेबायदि थाया थिग बेबायदिनो 67 कुवेश्चन नम्बर ইয়াতে আমাৰ 67 कुवेश्चन नम्बरটো ইয়াতে বিসি লিখা আছে ইয়াতে বিসি টো কেনেকৈ হ'ব বিসি টো হবাই নোৱাৰে ইয়াতে অনলি এটাই হ'ব লাগিছিল ইয়াতে যোন ক্যান্ডিডেট বিলাকে বি নহলে সি দিছিল এইবিলাৰ এনসাৰটো কারেক্ট হৈছে যোনে ক্যান্ডিডেট এ আৰু ডি দিছে এইবিলাটো ৰং হৈছে এইবিলাটো নাপাব এইটো সো আপোনালোকে এইটো চাই ল'ব তাৰ পিছত আমাৰ আছে বিনি উনাव দङ जोंना क्वेश्चन नम्बर 110 आव जी दङ दा जी आव ए बी सी डी दा मोनब्रैबो कारेक्ट जी माने जेनेरेल गासिबो कारेक्ट जोब दा बेबायदि जानो हाथावा दा गोबां केन्डिडेटफोरानो माने 1 मार्क 2 मार्कनि थाखाय केन्डिडेटफोरा फेल जानायफ्रा जोबोद लस जादों बिथांमोननि थाखाय दा जोंना नै नायदो बेवहाय मोनबेसे कारेक्ट माबा डाबल एन्सार के फैखो जोंना बाहाय मोनसे 1 बाहाय मोनसे 2 बाहाय मोनसे जाबाय 3 जोंना यूपी सेक्शनाव मोनथाम 3 यूपी पेपर আমাৰ তিনিটা ডাবল के क्वेश्चन और एन्सार केटो আছে ইয়াতে যদি 3 মার্ক তো যদি পাই গেলে হয় কিছুমান জনে ক্যান্ডিডেট গিলা ফেল হৈছে তেখেতসকলে বহুত ক্যান্ডিডেটে আৰু পাস হৈ আহিব তো नोंथांमोना नुबाय जायनाखि एन्सार केनि जायनाखि डाबल एन्सार के फैनाय नोंथांमोना गावगावनो साननानै नायदो आरो नोंथांमोना जुदि बिनि सायाव माबा मोनसे एक्शन लानो सानदोंब्ला नोंथांमोना थाबैनो एक्शनखौ लादो सबन्धकल আপোনালোকে যদি ভিডিওটো চাই আপোনালোকে যদি কিবা যদি সেৱা অফিসত যাই কিবা যদি एक्शन লব খুজিছে তেনেহলে আপোনালোকে হনকালে লওক যদি ৰিজাল্টৰ যোনটো আমাৰ ৰিজাল্টটো দি দিছে অলৰেডি ইয়াতে আমাৰ মাৰ্কশিটটো আহি গেলে তাৰ পিছত আপোনালোকে एक्शन লোৱাৰ বহুত মুশকিল হ'ব যেন মাৰ্কশিটखौ होनायनि उनावहाय नोंथांमोना जुदि माबा मोनसे जुदि एक्शन लानो सानदोंब्ला बिनि एगेन्स्टआव नोंथांमोना अब्ला नोंथांमोना गोबां प्रब्लेमाव गोलैगोन मार्कशिट इसु जानायनि उनावहाय आरो सोलोफोर नोंथांमोना भिडियोखौ नुनो मोनबाय आरो जायफोर बिथांमोना पास जानानै थानाय केन्डिडेट बिथांमोना आंखौ गाज्रि मोननो हागौ मानो थाखाय बे भिडियोखौ लाबोनांगौ बिथांमोना मार्कफ्रा बुरजा
आरो जुदि बेफोर केन्डिडेटफोरा जुदि माबाफोर एक्सन लानानै जुदि आरो गोबाव डिले खालामोब्ला जोंहा बुहुत प्रब्लेमाव गोलैगोन बेबायदि साननो हागौ बेबायदि नङा लोगोफोर जायनाखि रं जादों जायनाखि मिस्टेक जादों जों बेखौ आसि थुनानै दिन्थिनांगोन आसि थुनानै देखायनांगोन दा बेनोसै लोगोफोर नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नुनानै मोजां मोनदों अब्ला नोंथाङा भिडिअखौ लाइक आरो शेयार खालामनानै हो आरो जेसे हायो एसे शेयार खालामनानै हो जायफोर बिथांमोनहा 1 मार्क 2 मार्कनि थाखाय फेल जानानै दङ बिथांमोना जाहाथे गोसोआव एसे आसा खालामनानै सिगां फारसे थांनानै जुदि माबाफोर एक्सन लायो अब्ला बिथांमोना बिनि सलुशनखौ मोननो हागौ स' लोगोफोर नोंथांमोना ভিডিঅ'খন নুনো মুম্বাই সব বন্ধুসকল আপোনালোকে ভিডিঅ'টো চাই কেনেকুৱা লাগিছে আপোনালোকে যদি ভিডিঅ'টো ভাল লাগিছে লাইক এণ্ড শ্বেয়াৰ কৰি দিব আৰু যিমান পাৰে ইমান শ্বেয়াৰ কৰি দিব যে বহুত প্ৰাৰ্থীসকল আছে 1 মাৰ্ক 2 মাৰ্কৰ কাৰণে ফেল হৈ থকা তেখেতসকলে ভিডিঅ'টো পাই জানিব পাৰে যে কিবা এটা একশ্যন লোৱা যাব নেকি যদি একশ্যনটো লয় তেখেতসকলে কিবা এটা পজিটিভ ৰিজাল্ট আহিব পাৰে আৰু আমাৰ যোনটো মানে কুৱেশ্যন পেপাৰটো দিয়া নাই এতিয়ালৈকে যদি কুৱেশ্যন পেপাৰটো দিলেহেঁতেন তেনেহ'লে আমি কনফিডেণ্টলি ইয়াৰ ওপৰত বেছি ভালকৈ একশ্যনটো ল'ব পাৰিলোঁ হয় যোনটো মানে এনচাৰ কিটো ৰং হৈছে যোনটো কুৱেশ্যনটো ৰং হৈছে এইবিলাক আমি ফুল ডিটেইলছটো ওলাব পাৰিলোঁ হয় চ' তথাপিও আপোনালোকে কিবা এটা ৰাস্তাটো ওলাব পাৰিব সব বন্ধুসকল ভিডিঅ'টো এইখিনিয়ে আপোনালোকে যদি ভিডিঅ'টো ভাল লাগিছে লাইক কৰি দিব আৰু আপোনালোকে যদি মোৰ চেনেলত নতুনকৈ আহিছে তেনেহ'লে চেনেলটো ছাবস্ক্ৰাইব কৰি দিব চ' लोगोफोर ভিডিঅ' आइसनोसै नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक आरो शेयार खालामनानै हो लोगोसे नोंथाङा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो नोंथांमोननि थाखाय आं बेबायदिनो गोदान भिडिअ लानानै फैबाय थागोन स' लोगोफोर भिडिअ' आइसनोसै गोजोन्थों